महाबा बै खैना गोदान लाबोनायाव माबा फांगा लांनायावहा गय बेबायदि बिदांखौ नांगौ जायोना बिदिसो नुदोंलै नोंखौ नंगौ खुलुमबायलै लोगोफोर आं चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लानाय जाबाय ओमफ्रायहाय दिनै एसे गय आबा सिङाव थांनाङा दिनै एसे गय हानबायलै नै एकदम बैसागो मोखाङाव फाननोसै आरोना नै बिदां बिराद मोजां थायखादोबो जोंहानि गया आरो बिराद मोजां मोनबायबो लाबोनाय सिङाव थांनाङा दै सिङाव थांनाङा ओमफ्रायहाय बेफारिफोरनो होनोसै केजि हिसाबै आरोना मोनलायलायबाय नै मोनलायलायबाय गोमोन लाबो आरो मा दाम थांदोंथाय मोजां मिथिजोबालै ओरैनो बायनानै जानो थांबाथ' सानसेयावनो थाइबा लाखायो आरो जों फाननो थांबा एसे दामखौ खम मोनखायोना लोगोफोर गासिबो बिथिङावनो बिदि जायो आरोना जों फाननो थांबा खम मोनखायो आरो बायनानै जानो थांबा बहुत दाम लाजायो ओमफ्राय फांनैसोआथ' बिराद मोजां थायदो आरो फांनैसोआसो बिराद मिस थांबाय आरोना देग्लाय बोसोराव आरो मेन माबायाथ' केरकुटाया मान्दाब होननानै बुङोना बर'आव बे मान्दाबानो अरख्लायजोब्बाय बांसिन बिफांखौनो अरख्लायजोब्बाय माने 5-6 दालसो बिफांखौ अरख्लायजोब्बाय आरोना औवा दङना बै खाथिथिं औवा दङना औवाथिं बिराद मानबायना फैयो आरो मानबायना फैयो एकदम अरख्लायजोबो मा लांदो नोंलाय हासिब बा बाजाराव थांनाय मानसिया हासिबसो खनला हो वा हासिब बाजाराव थांनो ओंखारसोदोलै मानसिफ्रा दे एसे बुथुमना होदो हा आरो जोंहानि फाथैफोरखौ नायदो नै फाथै बिराद मोजां रोदोमखांबोदोंमोन बैसागो मोखाङावहा दा गय फिथाइखौ हानना होनायाव एसे गाख्लायनाय बायदि जादों आरोना माहा थांनो ओंखारदोलै नोंसोरो हा बहा थांनो ओंखारदो बाजाराव बा बैसागोनि दख'ना लांगा औ मोजां जागोनलै अमा बेदरबो माजों जागोनलै थास' बिथंजों जागोन अ रोदोमदों ना थास' बिथंफ्रा मोजां ओमफ्राय जोंहा रानिया थाङा बाजाराव थाङा मानो गुरलाब गैया हा गुरलाबबो थाबा दे थाइसेखौ नायदो बिराद मोजां थायदो आरोना है माथो दुमबासालि बाजाराव थांनो ओंखारनायफ्रा लोगोफोर मंगल दै खाथियावनो मोनसे बाजार दङलै रामहरि होननाय जायगायाव बैसागोनि बाजार बा बिराद तामुलिलै नोंसोरो माथ्र आंल'सो जायालै बिसोर गासैबो जाजोबो दा रानियाथ' नाय बा सावसुबगासिनो आबै सिखाव खालामना लांबायलै सासेया ओमफ्राय बेबायदि बैसागो मोखां खाथियाव फानोबा बिराद मोजां जायो आरोना गय बिथाइया रानानैहाय गोरा जाजोबो ओमफ्रायहाय माने गोरलै माबायाव थाया आरोना बिलाइ नायदो मोजां नुदोलै देग्लायनि गयखौ आरो एसे गिदिर जाखाबाय राबाय नालाय गयफोरा बा बेफारिनिफ्राय बिखाबाय नामा एदि बेफारि सानैसो दङ दे मा बुंनो टेंगे मोसादोलै बिमना देनाय ओइ बिथिंफाय बिदि टेंगे ना बिथिंफाय ओइ हिरु
देरानि दे थाब थाब माबाना हो अमा बेदर बायनायनि फैसा मोननोबो हागौ थिग गैया जासुलि बे मोनबाय माथो बे ना बेले बेले कालार ए मोजांलै गया आरो गासिबो मोनहांबायानो फ्राय गयफ्रा बेथिनाबो मोनबायनो नै बे थाइसेखौ नायदो जाथावथाव जादोंलै आङो 2014निफ्रायनो जायाखै आरो ना 2016 सननिफ्रायनो जायाखै गय माने मोनसे प्रब्लेम जादोंमोन गोदोनायावहा ओंखायनो बै दिननिफ्रायनो गय जानायखौ दोनथ'बाय आरो ना उनावहाय जागोन साननैसो उनाव नुबाय बिराद जानो लुबैयो नाथाय गिनायबो मोनोना ओंखायनो जाथ'वाखै आरो ना बेयाव प्रब्लेम जादोंमोन बेयाव ओंखायनो गय जानायखौ एसे दोनथ'दों फाथैखौबा जायो बोरमा जानाय बायदि फाथैखौ हले सानफ्रोमबो जायोलै नै मैया हाथै जाना बोरै मा बुङोमोन बिदिखौ बरफ जोबनाय गुस्थिया ओरै जालायलायदोंमोन फाथै जायै जायै दे आरो गासै होदो टेंगे टेंगे हो टेंगे टेंगे दे बुंदो आरो मोनफ्रोमबो गय बिफाङाव फाथै होना हानायबा मोजां जागौमोन फाथै जिनिसखौ जाला माला दैखांनो हायालै जाबासो जायो जायाबा गैया नै जोंहानि बागाना बांद्राय गैयालै एसेल'सो बेफारी की दाम चलছে কি দাম চলছে এতিয়া তামোল না তামোলৰ মার্কেট চলি আছে 31 32 না এইখিনি তামোল বিৰাট ধুনীয়া এনেকে হ'ব লাগে না তামোলটো এইটো তামোল আপোনালোকৰ তামোলৰ বস্তিৰ তামোল গিলা অলপ ডাঙৰে বিৰাট মোজাं মোजांलै बे थाइसेया जाथावथाव বৰষুণ নাই যি বৰষুণ দিয়া তামোল অলপ ওজন হৈছে হয়না বৰষুণ দি থাকিলে আৰু ভাল হয় না কিমান নেট হ'ব এইটো তামোল लाबो बिथिं लाबो लोगोफोर अखा मोनबाय थाबा बिराद मोजां जायो खिन्थु आरो साननैसो लाखिबावनो हानायमोनबा मोजां जागौमोन मानोना अखा मोनबाय थागोन ना अब्लानिया उजन जायो गया ना बेखायनो अखा हाबाय थाबासो फाननो नांगौ आरो ना ना आरो दाखालि मा खालामबाय आं बेथिं बलसां भलसां खुमब्रासां लावसां बानायना होबायलै बेथिं ओमफ्राय आरो बेथिं लागायगोन गोलावनो बिथिं एकदम फारि फारि गायना होगोन नै जोंहानि खुमब्रा बागान बागान आरोना फिसा फेनला बागान आरो एडाल থাকিল দেখোন দুডাল ৰাখি খাবা এইটোহে বহুত আছিলে ইয়াতে তামোল बै फांसेयाव बिराद गय दङलै 10 केजिसो जागोननो बेयाव हारसिंनो हमना हो बाबु रानिया ओंखाम जायालासिनो गय जाबायनो नामालै आरो जोंहानिया नै आबासा प्रधान मन्त्रि आवासलै दाखालिसो बानायखांबाय ओमफ्राय निला टिंखौनो होना होनाय जाबाय आरो ना नै बेसे जायोथाय 2 कुइन्टेल 3 कुइन्टेल ना 1 कुइन्टेल बस्थासे जाहांबाय नै गयफोरखौ नायदो देग्लायनि गयखौ खिन्थु बिराद मोजां नांदोलै ना रानि बेखौ जाथावथाव माथोलै जानानै होनसै नामा देग्लाय आं गय जागोनलै सानसे ना बैसागो समाव जागोन
ओरैबादि फाथै सुनै होनानै जागोन ना रानि सानसे जागोलै जामारगोन आं एबार फंबाय ओरैबादि फाथै सुनै लागायनानै बे खालि अमा बेदरजों जाग्रोगोन आरो ना औ अमा बेदरजों जाखांनानैसो फाथै सुनै लागायनानै गोगोम जागोन आरो मोजां बुंब्रा खोनायाखै माबा बुंदों मम्रु माम्रा रानिया हा मा बुंदों बैसागुनि ड्रेस माला बायनो लांगोन दंबावोना आरो खमसे खम दिनै बेसे थारिख जाखो आरो 10 दिनसो दंबावोना चैत्रनि 8 तारिख नङा दिनै जाबाय 22 तारिख ना 22 बिथिं 8 दिन आरो बिथिं 10 दिन दंबावोलै लांगोन दे बैसागोनि शपिं खालामनो लिंदों रानिया लांगोन सिन्था खालामनाङा बिदि लाना फैसै दै बिदांखौ लाना फट' थिखांनि दे आं नोंखौ दे हम बे मोननैखौबो हम फट' दिखांनि फट' मोननैखौबो हमनाय नोंखौ हाया फट' दैखांसै